खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'आ नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय सालबारि फरायसालिमानि नब्लाङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो ओनसोलनि मेलेमजिबि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो लाइमोनफोरजों मोनसे सावराय जथुम जायो। सालबारि फरायसालिमानि नब्लाङाव आसाम आयेन आफादनि बिथोनजों बर' राव हारिमु थुनलाइ धोरोमखान्थि आसारखान्थि बायदिनि सायाव सावरायनाय मेलखौ दैदेनदोंमोन आसाम आयेन आफादनि जथाय नेहाथारि प्रदीप चन्दिकैया। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि नुजाथिनाय बे सावराय जथुमाव सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं सोद्रोमा राजेन्द्र बसुमतारी, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारी, बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिमोनजों लोगोसे सालबारि हालामनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि मेला जोंनि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ धोरोमखान्थि आसारखान्थि बिनि सायाव मोगा-मोगियै सावरायलायनायमोन आरो बे हिसाबै दिनै सानसेयानो जाबाय गासैबो बयबो मोनथिनो लुगैलायनाय बुंलायनो लुगैनाय गावबा गाव साननायखौ फोरमायलायनो लुगैयो नालाय बेबायदि मोजाङैनो जालांबाय गासिबो। बे मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे हाबाफारि दं। जोंहा गोदान मोनसे डिपार्टमेन्ट खुलिदों इन्डिजिनियास ट्राइबेल फेथ एन्ड कालचार। गतिके बे डिपार्टमेन्टनिफ्राय माने चिफ मिनिस्टारा आंखौ दायथ' होदों जे गासैबो जाथिफोरजों रायज्लायनानै बिसोरनिफ्राय बे जाथिफोरनि राव हारिमु थुनलाइ धोरोमखान्थि आसारखान्थिफोरनि सायाव माबायदि हाबाफारि लानानै खामानि मावनाया मोजां बेखौ बिसोरनिफ्राय माने मोनथिनानै लानानै सरकारनो फोरमायनांगौ बे हिसाबै आं दिनै सालबारियाव खालामफैदों। माने स्कुलफ्रा 75 बोसोर जाबाय दा बिसोरो 3 कौटि करि मोनगोन हाई स्कुल माने माबाया हायार सेकेन्डारिया आरो जाय स्कुलफ्रा दा थाखो सेनिफ्राय माने 8 थाखोसिम दं आरो थाखो सेनिफ्राय 10 थाखो, थाखो सेनिफ्राय 12 थाखोसिम दं बेफोरो 50 लाख करि मोनगोन आरो बेखौ दा गभर्नमेन्टआ माबा खालामगासिनो दङ। आरो बर' मिडियामनि बेलायाव जुदि हारसिंल' गुदि फरायसालिब्लाबो एमइब्लाबो बा हाई स्कुलब्लाबो बेबो मोननो हागोन आरोखि 50 लाख करि रां दा मोनसे समस्थियाव बिदिनो 20-25 खान बिदि जाग्रोगोन आरोखि। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी, इनसाइड एनि बर'।